जोङो बे समाव दुलाराय बर' माहारिनि गेजेराव मोनसे ट्रेन्सफर्मेशन मोनसे सोलायनायखौ बयबो हास्थायदों आरो बे सोलायनाया जानांगौ जौगानायनि थाखाय बे सोलायनाया जानांगौ गावखौ आरोबाव गोख्रोङै गायसननो थाखाय बे सोलायनाया जानांगौ मुलुगनां थाखोआव जोंनि हारिखौ जौगाहोनो थाखाय थांनाय समाव हारि थांनाय थैनायखौ लानानै गोबाव सम सोमावसारनाय जालांबाय दा बेवहाय जोंहा रोजा रोजा मुंख्लं जालांबाय नाथाय नैबे समाव जोंहा दिनै BSc BTC आरो BTR मोननायनि उनाव जोंहा दिनै मोनसे थासारि फैदों जि एसे मोनदों बेजोंनो गिबियावनो जोंनि जि थामोनथा बेखौ जोङो रैखाथि होनांगोन आरो जोंनि हारिखौ जौगाहोनायनि थाखाय मोनसे जोङो मिशन आरो भिजन बेखौ जोङो बानायनांगौ जों मिथिगौ जे सासे लाइमोना देरनानै सासे गोख्रों नोगोरारि जायो आरो बे लाइमोनखौनो मोजाङै फरायहोनो हायोब्ला बियो सासे सोलोंथाइगिरि जायो दैदेनगिरि जायो अफिसार जायो आरो बायदिसिना खामानि मावनो हानाय सासे सुबुं धोन जायो बे लाइमोनखौनो मोजाङै गेलेहोनो हायोब्ला बियो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनानै गावनि केरियार दानायजों लोगोसे गावनि माहारिनि मुंखौबो मुलुगनां थाखोआव लानानै थांनो हायो बे लाइमोनखौनो जोङो सासे IAS अफिसार बायदियै सासे डाक्टार बायदियै सासे इन्जिनियार बायदियै जोङो बिथांमोनखौ गायसननो हायो बे लाइमोनखौनो मोजाङै हारिमु बिथिङाव जौगाहोनो हायोब्ला बे हारिमु बिथिङाव हारिमुखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसे जोंनि हारिमुखौ जौगाहोनायाव फेहेरनायाव गोख्रोङै हाबा मावनो हायो नाथाय बिनि थाखाय हारियाव नांगौ मोजां थासारि हारियाव नांगौ बयनिबो मोनसे ओंथि गोनां मोनसे साननाय मिनिंफुल माखासे सिन्ताधारानि गेजेरजोंसो जोङो आवगायलांनो हायो मोननैबो हान्जानि जोंहा प्लेयारफोर उदालगुरि आरो चिरांनि मोननैबो हान्जानिसिम आङो गाहाम हामलायनाय बावहरदों सानैया मेन अफ द मेच आरो हाइस्ट स्करार जागोन बे सानै जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो देग्लाय बोसोरनि स्पर्ट्स एक्सेलेन्ट एवार्डआव बिथांमोननि मुंखौबो लानाय जागोन।